masih di lambar ile pulang saya di lamar jen lapan survivor Korea gimana kali gendang lagau दैजोंनो होखावबाय आरो दंबावसो ओइ नै लागाव दैजों लागाव गांसोबारि साइसथार नै लामाफ्रा एकदम ग्रिन आरोखि साहाबारि जाबा हाग्रा बारि दा होमबा सफैबाय ओइ बेनिफ्राय थालिर बागान स्टार्ट ओइ फिथाइ दंसै माथो ने लामाफ्रा ओइ ओइ थालिरा फिथाइ दं बारा देराखै बे गोदानसो खोमा गोदान आरजिनाय आरोना जायगाफ्रा थालिर बागान गोजालै साइज काट जायगाफ्रा बैनि न'आ मालाय थालिर बागाननि ग्राफनि न'आ बैथिं फोथार जालायबाय नै बिराद गुवार बिराद गुवार फोथार दङ माथो लांदां ने मैसो ओमफ्राय बैयो फिसा दं नै हादान साइज आरोखि बिसोरो माने न' लुनानै थाफैदों बेयाव दा मिथिबाय बेयाव बबेबा दै लोमसावजानाय न' खुरखाजानाय हा खुरखाजानाय बेखौनोथ' ब्रा बिसोर बिदिसो जागोन ओमफ्राय बेयाव ओरै थाबथ'बाय बानायनानै बेफोराव दै लोमा खोमा आरो बोरमा फार्म नायफैदोंलै आं नै एकदम बिराद गोजान जायगायाव मोनफैबाय दा नै ओमफ्राय मोनसे बोरमा फार्म मोनफैबाय बोरमा दोनग्रा आरो बेयाव बेबायदि बैसां बानायदों ओमफ्राय बोरमाया गोजौ गाखोना थागोन आरो दा बिसोरो बिदि एकदम खुला जायगा आरो बियो मानसिफोरनि थालिर बागान दं ओमफ्राय मैसो बाथोन दं मोसौ बाथोन दं ओमफ्राय नै दा बेयाव बोरमा फार्म आरो बेबायदि बोरमा दोनग्रा बे गासिबो बाउन्डारि बे बाउन्डारिनि सिङाव थाजोब्बाय आरो बोरमाफ्रा ओमफ्राय दा बिसोरनो थानो थाखाय बेबायदि न' बानायनानै होबाय आरो गांसो मोनजाना मोनजायाखैब्रा गाबगासिनो आदार मोनजाना मोनजायाखै ओइ बोरमा थाग्रा न'खौ साइज बानायदोंलै खिन्थु जायगाया गुवारानो ओइ हाबनो मोनगोन ना मोनाब्रा हा हाबनो मोनगोन ना मोना सिङाव नायनायसैलै दरजायालाय बोरै हाबबाय सिङाव एकदम बोरमा थाग्रा जायगाखौ नायथारनोसैलै सिङाव ओइ फाग्लाफोर
गाखोजोबखाबाय गाव बोरमाफ्रा नै बोरमा फार्म लोगोफोर बोरमाखौ बे बैसाङाव दोनो आरोखि बिसोर बेयाव थानांगौ ओरैजायबो दं बिदि बैसां र' फाग्लाफोर माबेसेथो दंब्रा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 आरो बाहेरायाव दं ओइ मेरला दं माथो बे बोरमाया बांसिनानो जो गोजा फान्थि बे बोरमाया मासेयाव मानै एरबा दा इयाव 36 40 50सो दं नालाय 100था जाहैगोन 100 प्लास 150सो जाहैगोन आरोखि बेयो बे बोरमायानो मोसौ बाथोन मैसो बाथोन बोरमा फार्म बेबायदि गोजा आरो बेयाव बिराद खुला जायगा नालाय बेयाव एकदम फ्रि बै साइडजों दै दं दैया बैजों थांबाय ओमफ्राय बे साइडजों दै फैला आरो बे दैनि रुगुङाव जाहैबाय खुला जायगा आरो नै बेवहाय मोसौ दोनग्रा मोसौ गलि मोसौ बाथोननि बेबायदि आरोखि बेबायदि बानायनानै दोनदों आरोखि दा बाव हाबनानै थाफैगोन खानानै बेबो बोरमायानो जागोन खोमालै बावबो बेयो मोनसे गिदिर दं बेयोथ' मोसौनि जाखागोन बियो अयथासार दं नै ओइथिं दंजोबो बै न' नुनायफ्रा बैसोरो गासिबो नै बिसोरो কি রাখে ইয়াতে গরু না হ্যাঁ গাই ও গরু কয়টা আছে 20-25টা হ্যাঁ ও গাখীৰটো কিমান দিয়ে 2 কেজি 2.5 কেজি অ ক'ত অ হা বেসরবাড়ি কোনটো বেসরবাড়ি কলি কয় এইটো অক্সিগুৰি বেসরবাড়ি ঔগুৰি এই ঔগুৰি সাইডত না বাজাৰত নহয় ই দিয়া আমাৰ ইতিয়া বেসরবাড়ি অ ইয়াতে ভাত চাত বানাই সব খাই দেই অ বিজনী মকনাগুৰি অলপ চাম হা ইয়াতে সব ৰাখে আৰু না ইয়াতে ৰান্ধা বাৰা হল না ৰান্ধা বাৰা ইয়াव ओंखाम संग्रा न' जाबजुब अ ओंखाम संग्रा आरो ইয়াতে কি অ ইয়াতে থাকা ঘৰ না ইয়াতে থাকা ঘৰ অ ইয়াৰ লগতে না ইয়াতে গৰু থাকিব আৰু ইয়াতে মানুহটো থাকিব না অ এক লগত আর কি ঠিক আছে অ উপায় নাই না আমারও ঘর বলঙ্গুরি বাতাবাড়ি বলামগুৰি বাটাবাৰী কাঞ্চি বাজাৰ ওচৰতে চিনি পাইতো এই ছবিলালটা আমার মামার বেটা অ চিনি নাপাওঁ কিন্তু বাজাৰটো চিনি পাওঁ আৰু কি জাগাটো অ মালিকটা ক'ত এইটো না মালিক আপনি মালিকটো বেংটল অ নহয় গৰুটো আপনাৰে নাকি নিজৰ না গৰুটো ইফালে অ ঠিক আছে যাম হা